जरा पारिक ओरै दंखाबा हायबाय आं ज' लिडार सौना हामबाय दै बहायनो अर बुसखाङो आसरजों सिरि बोरैमा बदल रत्न बेलायखो हामबाय तामाने हिंगे सिरि बोरैमा बदल रत्न अर गोबां खेलो मोनबागै देवसा आं हामबाय मारो तामाने हिंगे जों नाटक खोनालायखौ सासे आमा थैयावै बाबा थैगे कैसा हासु खामो जों खोनालायलोना इके सलार दुखता जाबाय बियो जों तामाने के जे जागा फन्ताबो नायखांके बोरै रावनो सिगां मोबो हायबाय बोरै राव गुसखां आगो खांके जे जों नाहरै बुङो जे सिरि आसा बोसों जेखेबा साक्सेस नाय अबसे सिनि पयत हायबाय आं जोंनि बोरै मारावनो बेलायखौनो हामबाय दै बाहायनो जोंनि सलारावनो हामबाय जोङो बे गाब खालायो जोङो जेबो बोरै मारावनो दै दुलै जोङो अमहाय बान्दा बाजार सभा खालायराव मिटिं अखाफ्राव सापर्ट खायो अमहाय खालायदोंमोन बागै सलारावनो बेलायखौ हामबाय जों तामाने बागै आरो तिनि माखौ थुमलायखा बसे जों जत' बुजिलायजाक सिलायजाक जे जों अर बुसखाङो आसबै दंनाय र' हायफानो जों हायनो हाय बोनो मैतो मा खालायलायफिले तामाने हिंखे जों जरा पावबै थाङो जों पावबै थाङै गोथाया जेरै लायबुमा जेरै हुकुमो मुकुमो न' जों पावबै थाङै गोथाया जाया जों पावबै थाङै पक थांखांके जेरै हुकुमो मुकुमो न' पक थांखांके जेरै दफा जेरै जाति जेरै बंश गोमावै थाङो हायबाय जों फायदे जों थांसा खालायबाय बुबाग्रा जेरै गोमामानि न' जेरै अराय बर'नि दंमानि न' थुसा खालायो जोंनो दै दुलायनो बागै अखारि फायजाक हायबाय जों थांसा होननानै नांखा जों थांसा ओंखांखे तमा आंनिमान जों थांसांगै आजिरि तिथि एडिसिना असम्भव खालायो तय फायगाताबो जों जेरै एडिसि हनै मा दंमानि बोरै आगोलो जों दाबो त्रिपुरा साराव त्रिपुरा मथा हनै जों थांसानो ज्राबसानि बिसिङो देर दुइ मासनि बिसिङो जों दाबो एडिसि गठन खालायो मानखा अरद्राव गोबां जेरै थांसानि मारि बासिसो ओइमानो हायबाय दाखुराव बुखुराव फायदे जों थांसांलायनो जोंनाव गोबां मा फेमलक मा फायो जोंनाव लामा देरावाने लामा कयरावै हिमावाने जोंनाव गोबां मा फायनाय अमहाय जरावो जों जोंनि हुकुमो मुकुमो जों पावलाया जोंनि बुबाग्रानो जों पावलाया जों आइजोआव 80 सननि सिगाङावबो जों सायमानो जेरै राजमाला नगनो दङ तामाने गोबाव जेरै इतिहास बसिनि हुकुमो मुकुमो बोलो जों फरायबाय बोलो बुसाफोरनो फोरोंखांके आसरायनाव रोंखा सिखांके हानो किफिनि जानाय हानो संसारै हनै CPM खायो नेशनल पार्टी खायनायाव कांग्रेस खायनायाव CPM खायनायाव अबहाय खालायबोनो वानसौ मोनबाय राजमाला पर्यन्त जोंनो सिरावानि नाया खालायो हाखराव मा फबायका अकरा जागा रुसाय मानाय आइजोसो राजमाला न अपेनलि फरायनो जों सुजुग माया आंनि न'आव आंनि यंगुरि दङ बेलायखो बुरि ब रामायण बायख्लाय सि खबिसिबन रदक तलावके पुजिउति फिलेलाय दं अमहाय खालायसे सागनि लायबुमा सागनि हाबुबाग्रा न' जों सिगानि सासे फैजागोसि मा परेबो मा खालायो यागुलोखौ तमांगा जे जागाव जे न'बो राजमाला दङ आरो न'नि बर'नो रंजनाय होनो सिक्रे जागोनिबाय राजमाला बासाबा फौई माखिबिखा बासाबा सौई माखिबिखा बासाबा खासाव हाय न'ब्रारावबो बेराव उराव चारो माखिबिखा बर्तमान बागै जों थांसांनाया आयां नानि फायनायावबो जों थोंजागमाने जोंनि बुबाग्रानि दङो जोंनि बुबाग्रानि हामजाङो जोंनि बुबाग्रा जोङो बाहागो तुजुलै फायनो सिरया खालायनोसैबो अबहाय खालायसो तुजागै दङ बोरै बागै दाबो जों हाय
Sini baru ini bisinte kasih kebang masih naruh itu. Tamu sungai di sini hasil kau sama bener ya. Ya pai kau tu akan sama bener ya. Ni saya bakal kena semua kebang mati dulu. Semua baru kau musazamu, baru kau balai kena kau kena, kau balai kena jangan geram, kau balai kena sahus geram, ठीक लो. से ताबो में बोलो मासा चिनी आते प्रा हाउ बोलिदा कहम आसाई खा हने से आरे थालाई मने या बस ताबो भाई मान का वो आज तीसरे कौन थाई बड़ा रोना हाउ बिया तियो बिया काजे काले मुझे मने नहीं खलाई चिनी आले में नगरो कुसारो या करे कलांगी ताबो बोखेने नेशनल पार्टी तो एसी गाड़ी का होय बन साक्षर आराम बन साक्षर हम क्राइसिनी अंगै दङ आं बैसों बुसि थाय दाखुरा बुखुराव जे माइ खरां खरां तनायना आं कोयानो मुसुबो फारिसों लामा कुसारो याखै करायनाय हाव बुया तुया बुया खै याखै करायनाय अमो हायनि दानो जों थांलायनिया जों बुबाग्रा अमो हायनि दा जों आं बर'नो जे आसुक नेशनल पार्टी खाई तो नहीं रोको बोले नेशनल मुझे बात समझ आओ महाली दार किसी बुबाग्रा लो मानी तो वांके संग तुम्हारे बागै और सी बाल का हम नाया सुने हम खाई नाया आली दाने लोगों ही नानी मुसो परिश्रम समय नहीं संग तब बराई खेलो कपाल का हम संग तब बुबाग्रा है संग लीडर मानी तो मन बागै बराई के संग सोचाई बराई के संग खापान तो थोड़ी बुबाग्रा नो या सालायने जों बुबाग्रा को खोनालायने हाय क्राइ बसकारि इलेक्शन जों गोबां भोट बाय गोबां सीट बाय जों जयजुक्त खालायसिनि पावार जेरै राज जेरै मानथाय जों नालायने हाय क्राइ फाइटिं किलिनिसिनि समाय थालायने जों जत नसिनि काखु बुखु काबु बुबाग्रा हामया सावै काबु बुबाग्रा सेलेंनि तनाय काबु बने कका हामनो खुंजो हामया अनि तनाय हाय जों नावै कावै सिनि काखु बुखुरानो जों सालायनाय हाय क्राइसिनि सिनि बुबाग्रानि गायजोमोन सिनि बुबाग्रानि हामजामोन जों यासागै सिनि हा सिनि नेक्स्ट जेनेरेशन सिनि बुसाय बांसिन सामु तालायनो गायजानो आं काखु बुखुरा आं कोयन मुसुबो जों हानो हामजागाने जों बुसानो हामजागाने दफानो हामजागाने जों न'फोर जागाने नांया जों लेखाफोर फोरोंनो नांया जों मन्थ्रि नांया जों एमएलए नांया जों साधारन चिनि बुमा जों लेखा रोङा हनै बुसानो हामजायो दंबा फायसो हामजानाय चिनि बुसानो जों गाहाम खालामनि लामा फुलुगुमा खालामनाय जोंनि दाबोखराव जास्त खस्थ' मानि दंखांजे निनि बुसाबोथ' निनि थिनांगौल' गोमांनाय बोलो जों वाब सलायनो हाय मै फायदि जों दिनैनि सिनि समाय गांनायाव खालायनाय दिनै बुसाबोथ' दिनै हा दै सिनि दफानि बागैसो ग्राब खालायो सामु दांनाय बायजाबानो आसोनो आं कगना अरनो मुथासिनाय बुबाग्रा आयुर्लथुन बेटार देपारलेन दाक्ति नमारसिते